नों बाय कक सायाके ताय साबाय कक सानाय हनो नों बाय मालायाके ताय साबाय मालायनाय हनो नों से आने लगे संके नों बाय कक सायाके ताय साबाय कक सानाय हनो नों से आने लांमा नों बाय मालायाके साबाय मालायनाय हनो नोंलाय आनो से कल खायो हनै चली जक दं आं बाय कक साना नाया हं दंगो आं बाय मालायना नाया हं दंगो आंलाय नों बाय मांसे हपुं सापुं कक साना मुजुं दंगो नोंलाय आं बासे कक साना मुजुं जायगा हं दंगो दाबाबा आं मा खालायखिया नोंबा आनो दा हामजायगाबा आं मा खालायखिया नोंबा हनके खाजाने मारे किसिं सं नरक तिनि बिदनो बाहाय अंजाका बाहाय नांजाका कमेंट का सारे हनके नरक ताबो फालो आनी यूट्यूब चैनल सब्सक्राइब खाको हनके सब्सक्राइब खायरदी ताई बिदनो साजाकै तो खाकेबा तोबा कोनो शेयर खाजा ता पुकटी हम बाय।